புறா பிடிக்கிறது இந்த இடத்துல போடுறேன் மேலே நேற்று சரியாக देखो बारिश से तो हो रही थी आई से आना है बेयाव फारफिसोरि लाइन जाजोब्बाथाय बोसोरसेसो आइयानो आन्दायगोन खेला बबेथिं जागोन फैजोबगोन आइया जानोबा नाबो बाजारखौ आन्दायदों दाख्लै आन्दायदोंब्रा जोङो फार्स्ट बेलायजों आंजों बे ना दखानखौ नागिरदों ओमफ्राय बार गुसु बारबायना बै जेराव बे दैनिया बिदि दैमा दं होननानै होबोबाय जोङो ओमफ्राय दैखौ नुफैबाय ना लांनो होनना फैथारदों आरो जोङो नाखौ इसिनि बाहागाव सोरथ'फ्रा आंसोना औ बुजाबनानै मिलायना लानांगौ नायनोसै खोन्थाना नायग्रोना एसे गोदाग्रासो बैथिंलाय बिथोराव ओमफ्राय दैफोर माबा Uri kita ngồi dân khơi புறா பிடிக்கிறது இந்த இடத்துல போடுறேன் மேலே நேற்று சரியாக na boko na magur andang matu magur nole na gurisho Nasol magur senang magur